Halo लोगोफोर गासैखौबो आंनि बर' YouTube चेनेलाव बरायग्रोबाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर बारि गिदिंगासिनो आं दसे ओरैनो टाइम पास थारमाने आं दायो नोंथांमोननो फुल बागान दिन्थिगासिनो हाखरावनो नोंथाङा नुसिगोन दसे थाना फुल बागान बरिया जानानै दङ हाखराव फुल बागान नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ लोगोफोर पदम फुल बरिया जाना दङ नै बिबारफोरा हाखरावनो लोगोफोर नैला तामान बरिया बारना दङ बिबारा लोगोफोर फैलायबाय नै रिजार्भथिं नैला मैया दाख्लैसोआवलानै सिबिं फोदों बेहाय बरा सिबिं फोदों दै बेहाय लोगोफोर नैलाथिं खुसेर दङ इनो खुसेर बारा मोजां जायाखै खुसेरा बेलेगनिसो लोगोफोर खुसेरा खिथिना होबाय आंनि दानि खाथियावनो दङ नै हाब्रु जादोंलै लोगोफोर बेखौनो नायनो फैदोंमोन आं एसे माबायदि जानानै दं होननानै साननैसो उनाव रज'बासो मिथिसिगोन माबायदि जागोन नैला बिथिं लेस्रा दङ लेस्रा नायलांबाय था लोगोफोर नै एसे बुरजायानो नै गोजा गोजा थानाय दं लेस्राया ini खुसेर एसे बुरजा लेस्राया नैला गोजा गोजा बिथिं दैमा दंलै लोगोफोर दैमाखौ दिन्थिगासिनो दं आं दसे थानानै नैला थास' थास' गायना होदों नै बुरजायानो थास'आ इनो नैला नोंथांमोननो दैमा खिथिना आं नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ सिगां थालिर गायदोंमोन बेहाय थालिरखौ बेमार जानानै दानफायजोब्बाय दानो लोगोफोर दैमाया बेनो जोंना बोरलिया दैमा होनना बुङो बोरलिया दैमा गरा गुगाजोब्बाय बारिबाथाय गराखौ खुखायो जरा बाययै लागिदोंमोन गुगाबोजोब्बाय जोंथिं दैमाया बोरलिया दैमा बेनो लोगोफोर जोंनि दैमाया इन्दि बागान माने बागानथ' नङा ओरैनो रज'बाय दा बरिया खालामदों जिंखाबो दङ नैला इन्दि बिफां नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोन थालिर बागान मिथिगोन आं एबार थालिर बागान नैला लोगोफोर दैमानि गला आरो औवानि फोजोबना मा बारिबाथाय नैला नैखिनाखौ खोना गालांबाय खुरख'जोबदोंमोन बेखिनिखौ खोना गालांजोब्बाय लोगोफोर थिग गला आरो नै लोगोफोर फुरा दैमा रिजार्भ नैला नै हाग्राखौ बरिया नै कालारखौ नैला दैमा खाथियाव दङ बे लोगोफोरनो फुरा बरिया नुखायो नै कालारखौ हेलौ लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ नै थालिर बागान खाथि मोनफैथारबाय आं नै दिन्थिनोसै नै लाबोयो बागाना बेनो थालिर बागान बागान माने बारा गिदिर नङा फिसा बागाना माजाजोबना दङ एकदम मोजां खालामाखै साफा खालामाखै फिथाइ ओंखारदों गैला लोगोफोर बेनो थालिर बागाना साफा खालामनो सम मोनाखै खोमा मालिकआ आंनि नङा दै लोगोफोर बेलेगनिसो आं दिन्थिहैदों नोंथांमोननो मालभग थालिर नै लोगोफोर बेहाय मोनसेबाव थास' बागान बेयावथ' फुरा बुरजा दंखायो नै थास'आनो गोजायै नै लोगोफोर आसु थास'आ नै उनाव सोरनोबा नांगौबा
खोन्थाहरबानो जाबाय जावनो जाथ'वाखै मेला लोगोफोर जोंहानि नङा दै बेलेगनिसो लोगोफोर जोंनि गामिनि मेला पुरा बुरजा उनाव सोरनोबा नांगौबा खबर लाबानो जाबाय लोगोफोर जोंनि गामिनि पुरा अन्थाइ लामा फैदोंमोन मेला नायथिंगोन बेखौ बे अन्थाइखौ नोङो खैरोबारिनिफ्राय दांबारिबा खैरोबारि